ओइ नरेश्वर आरो बहा खारखुमालांनो नागिरदों नोङो हेय मादै बहा खारखुमानो नागिरखो आं खामानियावसो ओंखारलांनो नागिरदों मादै मानि मादै जाखो आङो नरेश्वर फाग्ला दाबो हाबाखौनो जायाखै सरिलै मादै थांफ्लांदों माने नुनायाव बुरिरि नुयो नालाय ओंखायनो मादै थांफ्लांदों भट कार्डखौबा मैया दाख्लैसो मोनदों गाज्रि फाज्रि मादैसो लेंबावदों दे बेफोरखौ बाद होदो न' भारायालाय माला हरगोन न' भाराया फैसा मोनथ'वाखैलै बाजै साननैसो नेथ'बावदो हा आरो साननैसो नेथ'बावनांगौ साननैसो होननानै सयमास जागुलायबाय दाबो हरा दिनै बेलासिसिम जुदि फैसाखौ मोनाबा रुमखौ थाला मारिनानै दोनखागोन आङो हाब बाजै दा बेलासियाव हाद्रायनाय नङादांलै साननैसो सम होबावदोब्रा बाजै आं बिदि नेला नेलि गैला दा बेलासिसिम जुदि फैसाखौ मोनाबा आंखौसो थाला मारिखागोन आङो दे होमबालाय बाजै नों मानिथाराबालाय दा मोनायालागै माबा मोनसे खालामना होफैनोसै आं दा मोनायाव माने होफैथारनांगोन आंनो आं हले मोनथिया आरो र' बे स्कुटिखौ लांनो मोना साबिया होलां नों थाबायलां लाबो थाबायलांदो नोङो आजिखालि फोथायजायाहाय मानसिफोरखौ साला माबायदि मानसिलै दिनै फैसाखौ होआबाथ' बिराद भेजाल खालामथारगोन आंखौ बियो आदा गेन्द्रानावनो फन हरनानै फैसाखौ बिहरनांसिगोन आं हेलौ आदा गेन्द्रा मा जालायखोब्रा नोंजों बिराद इमारजेन्सि खोथा रायलायनांगौमोनलै आदा मा इमारजेन्सि खोथाब्रा खोन्थाबासो मिथिगोनदां एकदम फनाव खोन्थाजायालै गेदेर लोगो हमजागोन नामा नोंजों नोंसो लोगो हमबा हमसै नोंसिनि खाथिनि लामाजों थांगासिनो दंखायो र' होमबा आदा थाथ' आं थांगासिनो दै फै बे फाग्लाखौ नेयै उदैफ्रासो बोरैबा मोनलायलांबाय दाबो फैला टाइमानो जोबलायलांसिगोन बेखौ नेनानै दा लोगो मोनफ्लांनाङि मानसिखौसो लोगो मोनलायलांसिगोनलै बे लासिंसिंनो अबे बिगुराव आलु सावजाबाय थाखो बियो है हो इमान लासै थाबायबोयो नालै ओइ फै माबार गरमाव फास्रा खामजोबदोंलै थाबायख'नो हायाखै साला गोरान टाइमा बेसे जाखो मिथियाखै नोङो इमारजेन्सि लिंहरलाबायखो आंखौलाय इमारजेन्सियानोथ'लै आदा एसे फैसा नांथ'गौ जादोंमोन आंनो नों हरथ'नो हागोन नामा आदा गैयालै फंबाय दंबाथ' हरगौमोन आं मैया बे औवाबारिनिफ्राय हाग्रानि मैखुन लाना फैनाया हिन्जावा जानानै सेस खिलाय गेवलाय जाजोबदों हरजों हर हस्पिटालाव लांनांदों आं फैसायाबावनो साफा होजोबनांबायदां दंबाथ' हरगौमोन आं फंबाय आं मालाबा बिदि फैसा थाबा थगायफेरालै हाब आदा बिदिसो जाखुमानानै दं नोंनाबो औलै फंबाय आंनानो बिराद भेजाल जाना दंलै आं दा बेलासियाव फैसा हैयाबाथाय आंखौ होखारथारगोन बे साला बे राग'नाय हाबा जानो रोङिया बेलेगजोंबो खारफालांनो रोङा साला आरो नोंबो हाबा जायाबा नोंनो बान्ना होथारगौमोन आं ना दाबो दाबल लानो नामा थोद बिदि हामगौ नामा फाग्ला लाजिलायलांलां बिदि डाबल लानानै मानसिफोरजों दामजालायबायसोब्रा थोद लायालां ओइ आसोला खुसिलायबावदा लानोबा लानो होन मानसिया मोजाङानो आं बिनि न' थायोना रुम थायोना आङो मिथिजोबथारो आं बिनि बागै नोंजों मिलायगोनथ' लानोबाथाय लानो होनखा मैदेर मुनि होना होगोन आं नोंजों खारफानायनि थोद फाग्ला लायालां दे नों लायाबालाय जेबो नंला ओमफ्राय आदा स्कुटि बायग्रा सासे ग्राहक नागिरना होदोब्रा आंनो स्कुटि फानलायनांगौ जाबाय आरो नों स्कुटि फाननानै बे न' भारा फैसाखौ होनांसिगोन आङो नङाबा जानाय नंला फाग्लिया एकदम आंनो थब्ला थब्लि सि जोमखौबो हरनाय नंला बियो बिदिबालाय आंनो बायनो हायोना माथो ग्राहक नागिरलायनांगौ जाखो हाब आदा
दानिसो फैसा गैया होनथारबाय नोङो दालाय आरो बबेनिफ्राय स्कुटि बायनो फैसा ओंखारखो मासि एफा सियालब्रा फैसाया गैमारालै आंनाव नोंनो नांथारगौ होननायखायसो बै आदै लावगानिफ्राय फैसा धार लानानै नोंनो हरनो नागिरदों आं स्कुटिखौ लाखिनानै मा गोदावसो उल्था फाल्था बुजिलाबायब्रा नोंलाय होद नोंखौ फोथायलाय लाङालां मानसिखौ नानि थावजों ना एवग्रा नुखायो फैसानिसायबो गोबासिनसोदां दे जायखिजाया 30,000ल' हरदों आंनो मा 30,000ब्रा गावजों गावलाय 20,000सो लादो हाब आदा 20ल' हरथारसै आरो 25Kसो हरदोब्रा दा खमद्राय जायो 20बा 25,000 लामानसै आरो दे होनबालाय बै माबाया हरदो नोंना बै मबाइल माबाया स्केनारा हर हाब फैसा गैया होननाया मारै मबाइलाव फैसा ओंखारगोन नोंना माथो सोरबा आदैनिफ्रायसो लाना होनो होन्दोंमोन नोंलाय फैसाया नंमारालै आदैनिसो मार बेना एकाउन्टआ ब्लक जानायखाय आंनि एकाउन्टआव सोनानै दोनदों बियो दाख्लै मोसौ फाननायनि फैसा बियो दा बे फैसाखौनो आं नोंनो हरनानै स्कुटिखौ लाखिनानै दोनथ'नोसै गोदावसो सानखायो माथो बेलाय अनबाबो अनजाया माथो सल' ग्राहक नागिरनो थिननायखाय एथ' आराम बायनानै लाखिनो नागिरदों माबा गोदावस्रा उल्था फाल्था सानो स्केनार हर माबार हाब खोथाफ्रानोथ' नंगौना नङाब्रा देन्जार बुंखायो नो मबाइला थाब हर माबार थांबाय नै आं माबाल' हरबायलै 20,000ल' 5,000खौ एसे उनाव हरनोसै दै आइया बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो मा बोरै जानांगौ जाखो स्कुटिखौ हरबासो आं बे 5,000खौ हरगोन ना दे होमबालाय आं दा स्कुटिखौ बरन हैग्रोनोसै बे फैसाजों आरो दा 5,000खौ बेलासियाव हरदै नों फैसाखौ सिन्था खालामनाङाब्रा नों स्कुटिखौल' होफैग्रोना बे 5,000खौलाय मा टेनसन लाबाय थादों दे थांदों माबार माबा हैदो आं थांसै आं लाबोगासिनो दा स्कुटिखौ औ लाबो दे मासे गरमा दार मासनि बहा थागोन बहा मागोनसो मोनलायलांबायलां दा बाराबा लांदां आफादसो जाना थागारगोनलां दार मासनि होद फाग्ला जायला बे लामायाव सोरखौ नेदों नोंलाय थैस फाग्ला नरेश्वर फाग्ला जिरायबा सोरखौबा नेदों जायो नामा बार जादां गरमखौ नुवाखै बार जादों हला बार जानो नोङो सोरबा सिख्लाखौ फैनायखौ नेबाय थायाखैथ' आखलफ्रा मोजांबासोमोन बिदि सानजानाय नङामोन नों आंजों एसे थग्रोनसो मानसियानो सिख्लामोनबाथ' बुंलासो आं ससेखौ थैस नरेश्वर फाग्ला गोरान आं सिख्लाफोरखौ बिदि लांदां जायगायाव नेयालै डाइरेक्ट भुटानावसो लोगो हमो आं ओइलाय मानसि मोजां बे भुटानाव आउट कान्ट्रियाव सिख्ला लोगो हमो इफोरखि मोजां मानसिनि आखल थान्दायानो आलादाखा थै नरेश्वर गोरान साला भुटानाव थांबानो बिदि थान्दायाव थांनाय जायो नामा बिगुद साननायफ्रानो मोजां नङालै नोंना आलदा सानो भुटानाव जौफोरखौ दाम खमाव मोननायखायसो थाङोब्रा जोङो फाग्ला गोरान ओमफ्राय बोरैथो गारियालाय नोंनालाय गारियानोथ'लै न' भारा होनो हायिनि फानबायलां आदा गेन्द्रानो बुरबक साला न' भारा होयो नोङो आं आजि 5 बोसोर जाबाय खेबसेबो न' भारा होफेराखै 6 मास थायो होखारजायो 6 मास थायो होखारजायो आरो गुबुन नागिरलायो आरो बेयावबो होखारजालायबाय नै बिदि आरोखि बिदिनो रानिं जाबाय थायो देलै दे नोंजोंलाय सोर हानो आरो खावब्ला सिब्ला मानसिफोरजोंलाय हायो जाम्बा आंजों नै जाम्बा फैसा हैनांला आं बायदि होखारजादो मा टेनसन लादों नोंलाय नांगौबा आंनाव थाफैना साननैसो नों आं बुंनाय बायदिल' माव मिथिबाय सब थिग खालामना होजोबगोन आं जागोन नालै नोंनि खोथाखौ लाबा जाम्ब्र'आथ' थै जाम्बालै नोङो बिराद बुरबगैनो दं माथो नों दाबो मानसिखौ नायनायाव लेखायाव थांखुथ'ना सोग्रा नुखायो हाबाब मा बुंखोलै दे होनबा नों बुंनाय बायदिखौनो लानोसै आं दे मा खालामनांगौ दे जेबो खालामनाङाब्रा नों आं बायदिल' होखारजादो ओमफ्राय नों स्कुटि फाननाय फैसाखौल' आंनो 10,000 होदो ओमफ्राय आंनाव गोसो बायदि थादो मिथिबाय 10,000 मानो नांलायगौ आरो नोंनो ओमफ्राय नोंबो आंखौ उनाव होखारबा होखारालै जाम्बा माखौ सिन्था खालामदों नोंलाय आंनो नोङो 10,000खौल' हरदो आंनाव गोसो बायदि थादो मा जायो मा लोङो सब जाजोबनो हागोन आंनावनो मिथिबाय नोंमारगौ दा नङाबा दे होनबा गुगोल पे हरदो दे हरमारसै होमबा दे र' नै
थांबाय फैबायना उम। दे होनबा आं होखारजाहैनोसैलै दे होखारजाहैदो थाब थाब थांदो नोंबो दे फंबाय दे। सिन्था जागोन दे। खालामनाङालै आं दं नों होखारजाग्रोल' आंनाव थानो हागोन गोसो बायदि दंना गैया र' हाय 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 बाजै ओइ बाजै ए नरेश्वर फैसा लाबोबाय दा फैसाया माने जाथ'नाय नंला खोमानदांलै बाजै आयु बिदिबा बोरै जानांगौ दे दहाय फुङावनो खोन्थाखाबाय आङो फैसाखौ होथारनांगोन होननानै फैसाखौ होनो हायाबा दिनैनो ओंखारलांदो नोङो हाब बाजै आंनि गोसो सिंनि खोथाखौ नोंनो बुंना होबाय माथो आंबो बेखौनो सानखादोंमोन फैसाखौथ' होनो हाखानाय नंला नालाय आंखौ होखारदो खोमालै बाजै ओमफ्राय आंनो स्कुटिनि साबिखौल' हरफिनदो स्कुटिनि साबि हो मानो स्कुटिनि साबि हरनो आं नोंनो हा हाब बाजै नों आंनो थफ्ला थफ्लि आरो स्कुटिखौबो हराबा मारै न'आव थांनो दे आङो जै दिनखालि नोङो फैसाखौ होफैगोन ओइ दिनखालिसो स्कुटिनि साबि आरो नोंनि थफ्ला थफ्लिखौ मोनलांगोन बाबु मा सानदों नोङो नरेश्वर फाग्ला जाम्बा ओमफ्राय स्कुटिखौ लाखिनो माथो आं केस होबा केस नांगोन माथो नोङो नोंखौ जेलाव सोर नायगोन नोंथ' हाबाबो जायाखै फाग्ला बोग्गो दानो साला बिखुं गेजेरावनो दुब सौनानै होगोन आं स्कुटियाबो आगै मोननायसो मामा हरनायसो ओहो आं बेफोरखौ जेबो मिथिया आरो आङो रावखौबो गिखायाबो मामा सामाबो आंनो फैसा नांगौ फैसा होफै आरो नोंनि माल पत्रखौ थिखांनानै लां फाग्लाना नामासो नरेश्वर आखलानो एकदम गैथारा माथो बिदि आखलजों हिनजावखौ बोरै फिसिगोनलै नोङो फाग्ला फैसा गोख्रै लाबो आरो माला लां होबाय माथो आलादा अख्राथार माथो बिलाय है बेनिखायनोथ' रावजोंबो लांजायाखैलै बियो बुरै गनानै थानांदों दा मा खालामबावगोन आंलाय बे जायलानो होनाय फैसाखौनो लायफिननांसिन बायदि मोनबाय आं होद लायनोसै बेखौनो साला सन थांनाया जाद जाद खालामबायलै आंखौ ओइ जायला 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 न'आवलाय दंना गैयाब्रा मानसियालाय ओइ जायला फाग्लाया बहाबा सिखारबाय नामाब्रा है फाग्ला खिंगुर गोनां मा होद नों होनाय आइडियाया खाथियासैलै मालिकआ माबा मालबो हरा स्कुटिबो हरा फैसाखौ गासिखौबो हरजोबबासो हरोनो आरो होखारासैबो आंखौ मानिथारालै नों लानाय फैसाखौ हरफिनदो फाग्ला बे हरखानाय फैसाखौ मोनफिनो फैसायाथ' गैलालै आं सासे मानसिनो हरबाय ओमफ्राय माबायदि मालिकलै बे होखारलायै फैसा होआबाबो होखारलाया आरो थैस थोद आं बेफोरखौ मिथियालै फैसाखौ हरफिनदो आंहा बहुद भेजाल जाबाय लाबो फैसा हद हाबाब फैसा गैला होनबायलै दा फैसायानो गैलाबा माखौ हरनांगौ जाखो आंलाय नोंलाय फाग्ला गैला गैला आं सासे मानसिनो हरबाय होनबायना आंनावनो थाफैदो होनबाय आं नोंखौ बेखायनो आंनाव थाफैनोथ' हायोलै दा आंनो मालिकआ स्कुटिबो हरा थफ्ला थफ्लिबो हराबा आंनाव मारै लांथं थं थाफैनांगौ जाखो एसे साननो गोनां जाबायना खोथाया नोंनाव फैसाखौ मोनबा एसे मोजां जागौमोन आरो आं एसे माथा बाहायनि नों जेबो टेनसन दाला आं थानायाव मिथिबाय माथा बायबाबो लाब गैलालै बाद होदो नोङो बिराद देन्जारथार बे मोननो रोङिया मा बुंगोन मा मागोनसो जायो आङो एकदम उल्थां फाल्थांबो बुंनो हाया हिनजाव मानसि जाबायना साला बोरैबा होख्रावना होबा दायानो जागोन ओंखायनो एसे जबरदस्तिबो खालामजाया अख्राबो खालामजाया जानानै दं दा सिस्टेमानो एकदम आलादा आपग्रेड जाना दंथारो रलै जाम्बा नों बेफोरखौ रोनावबाय थानांला ओरै फैलाय ओरै फैलाय अ इदिसो ओइ होमबाथ' नों थांबानो जानो हागौ खामानिया मोजां खामानियाव थाब जानांगौ थौ थौ हेद मा जोखोब्रा थौ थौ मादै ओइ मादै
ओइ मादै मादै ओइ मादै दंना गैयाथाय न'आवबा मा मादै माङादै गाबज्रिनो होनबाबो मादै मादै गाबज्रिबाय थागोन बोरैथो फैसा लाबोदोंना लाबाखै फैसा माने मादै सरि नानि फैसाया 10,000ल' दंग्रोयो 10,000खौ लाग्रोनानै स्कुटिखौ हरग्रोदो माखासेया उनाव माबा मोनसे जाथारसिगोन बे सारा न'खराव बिराद प्रब्लेम जाना दंनो बादामालि गांसेखौनो बायना लानो हायाखैनो सिबाय ना नरेसर नोंगौ मादै 10,000खौ लाग्रोनानै स्कुटिखौ हरग्रोथारदो जोंनो माखासेया उनाव माबा मोनसे जाथारसिगोन बे 10,000 फैसाखौ होलांनानै नोङो खारखुमा लांनो नागिरदों बेजोंनो बुरखायलांसै आंखौ हागोन सानदों नोंसोर थगायालै बाजै दालाय नै जायलायानो खोन्थाखाबाय दा जाथायफोरखौलाय नै सयथिबो आंलाय मानो थगायनो दे ना नोंनो खोन्थाजोबखाबाय दे सानथामखौ नेथारदो बाजै बेसारा अबस्था गाज्रि जाना दंथारो फिसा फिसौ बुस्थुखौनो बायनो हाया जाना दंथारोनो सिबाय थगायमाराथ' थगायालै बाजै नै समाय लाखाबायना नोंगौ बाजै जोंना थगायनाय हुदा गैथारा ना नरेसर जै होआ सानैखौबो साला खागदावनानै बुगोनहाय आङो दोखो दोखोनो न' साबिया दे बाजै दे होनबा फैसाखौ आं गुगोल पे जों हरनोसै स्काइनारखौ हर दे हर होमबा न' फैसा मोजाङै हरखा गावस्रा हले अबला साननानै आंखौ थगायनो नागिरबाय थायोहाय थगायखानाङा आंखौ मा अबलाब्रा दे मादै बाजै थांबाय दे होमबा बाखि फैसाखौ थाब फैखा नङाबा हले मोनबाय दा फानहरगोनहाय आङो जि होनांगोनलै थै साला सुवाद गाखोदो